हेपि दिवाली गाइसमोन माबोरै दं नोंथांमोनाबो एसे इन्जय खालामलायदो आरोना दिनैनि दिनाव मानो होनोबा दिनै फार्स्ट माने बेलेगथि जाग्रोबायबो जानो हागौ जोंनिथि माने दिनैनिफ्राय आरोना दिनै माने फार्स्ट ओमफ्राय माने नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामनानै होबाय जाबाय आरोना आंनि चेनेलाव गोदान हाबफैदोंबा ओमफ्राय माने आङो न'आव गैया आरोना आबैलानावसो दंफायो मानो होनोबा आं बायलाय जिलाखाय न'आवनो माने भिडिअ बानायखायाखै आरोना न'आवनो बानायफैबाय न'आवथ' आरो बायलाय जिला माने देखायनो बोरैबा लासिंसिं मोनो बिथिंजाय नै आइ माइनाव दङ आंनि लोखि बिनानाव सना ओमफ्राय नै बिथिंजाय ओमफ्राय माने मा खालामदों माने नायलांबाय थादो साजायगासिनो आरोना बिथिंजाय नै नायना ला जोंनिया माबायदि साजायदों नोंथाङा दे साजाय मोजाङै वा ओमफ्राय नै जोंनिया बेफोरबायदि गायो आरोना लामा लामा थालिर बिफां वाव बिउटिफुल ओमफ्राय इदि गारि फैनायनिफ्राय माने गायगासिनो थालिर बिफां गायगासिनो बेयाव ओमफ्राय बिथिंजाय नै खानै सिख्ला फैदों नुस्लाबा दा हरावसो मोजां नुगोन आरोना लाइटफोरखौ दा बिथिंजाय आंनि फिसाला दं आरोना हनै बैथिंजाय ओमफ्राय माने नै बिसाबो माने थालिर गायनो थाखाय दानखाबाय आरोना लामायाव गायनांगौल'सो आरोना नै नोंथाङा जोबोद मोजां दानफायबाय एबार लांनोसै लामायाव लाखिगोन आरोना इयो हनै हारसिं हागोन हायाथाय सानैजों लाङो बा आं केमेरा लाखिगोन अब्लाबो खस्थ' लाखिनो हाना हारसिंनो इउटुबारखौबो मा खस्थ' होयो नुवाखै फाग्लाया दे थिखांदो गाइस ओमफ्राय नै लासै सिगाङाव दं आरोना बेफोरबायदि इउटुबार मानसिखौबो बिदि इमान खस्थ' होयोबा मा जानांगौ फाग्ला जागोन थिखांनांगौ आङो माय गड जाबाय जाना ओमफ्राय माने थिखांबाय आइदि अ माय गड लामायाव लाबोबाय आरोना जोङो हनै ओमफ्राय माबा सेखा नांगोदो सेखाया नै खाथियावनो दोङो अ माय गड ओमफ्राय माने नै सोरबा गायदो एसे नायथिंबनि लामा हनै बैथिंसो सासे गायगासिनो आरोना दे ओइ लुआ जावगासिनो नै आसोला अ माय गड मासि गोरों अ भाइ दे गाय मोजाङै गाय दे हाजि मिनिदो आरोना मानसिफोरा गुफुरखा फाग्लासो बोरै गुफुर जायोब्रा मानसिफोरा हनै आइनो नैला दे वा नैयाव माने एसे साजायदों आरोना नैला नोंथांमोना नैबे मानै गनथुदैयाव ओमफ्राय माने दा माबासिगोन आलारि बाथि होगोन आरोना इयाव आलारि बाथि दा नायना लानो हागोन आं दा हराव बरिया देखायगोन आरोना माबायदि नुयो माने जाहांदों दासो बानायहांदों वाव Wah, di ekspor tender mau dulu. Rakale. Belat rena berisi. Isi apa? Perfect. Hei, siapa ibu? Yo. Hidup berah. Ini laman masih. Kenapa jadi tinggal gini? Ada. No. Oh my god. हनै लामा नायनो हागोन नोंथांमोना लाइटआनो लाइट आरोना जिथिंबो अ माय गड खिन्थु आंना केमेरायासो मोजां नुवा मानो होनोब्ला उपाय गैया बिदिनो नोंथांमोना नायनो हासिगोन बैथिंजायबो दं लाइट जोंदों बैथिंबो माने दं आरोना लाइटआनो लाइट
बैथिंबो दङ ओमफ्राय बिथिंबो दङ मायाव गारगोन खालायनायनि गोलाव ना गुसुं गोलाव आयु होद थैगोन लालायथार जालायो नाङा ना बेलेग गैया आरो दा नै इनिखौ सावलायबाय जोङो फुजारि नों मोनसे बेलेगाव साव आयु अ माय गड उया यो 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 नायना लानो हागोन नोंथांमोना नै फाग्ला बिदि सावबाय थानांगौ मा जानांगौ फुजारि मोनसेखौनो फुजारि ना मा होनो फुजारि ना फुजारि आंबो मिथिया आरोना खामानि गैया इखौ गाबोन सावनांसिगोन जोदोबदोयो सानदुं होबासो जासिगोन नाङालै बेफोरखौ खामानि गैया हय दाम खमि बमाफोरखौ गावो नालाय थै जगमगसो नामा खामानि गैया औ रब्रा बारा खाथियाव फैदा नै जोंना बि एक्सपर्टआ सावनो नागिरदों नै गाइस आंनि बुंना कारा मारदों